Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam direct recruitment नि बागै नोंथांमोननो फिन खनसेबाव आपडेट लाबोबावबाय बेनो जाबाय grade 3 हिसाबै दा जोंहा मैया थांबाय grade 4 आ माब्रै सिलेक्शन खालामगोन देन बेनिफ्राय लाना फैबावबाय grade 3 स्किल टेस्ट एबा oral टेस्ट HS पास बेनिफ्राय डिग्री पास नोंथांमोनहा गोनो गोथो जाबाय थायो दा अक्ट'बरावनो साख्रि नोंथांमोनहा फाइनाली रिजाल्ट मोनसिगोन देन बेनिफ्राय स्किल टेस्ट जोबनाय लोगो लोगोनो जाय सेलेक्ट जायो नोंथांमोनहा साफा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मावनो हासिगोन दा गोबाव खालामो लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो गोबां भेकेन्सि फैगासिनो 10,000 बेनो जाबाय APDCL बेनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआव नोंथांमोना 10 पासनिफ्राय 8 पासनिफ्राय अनलाइन खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन अक्ट'बराव दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल साइटआव सेबानियाव देन बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा मबाइलाव नायदोंब्ला डेस्कटप साइट खालामना ला अब्ला स्क्रिना मोजां सम जायो बेखायनो खालामबाय So बेनिफ्राय जोंहा नायग्रोनांगोन अफिशियेल नोटिफिकेशन दा बेखौ नायनोब्ला जोङो ग्रेड 3 सेक्सनाव बेयाव नोंथांमोना क्लास 3 आव सेलेक्ट खालामना ला देन बेनिफ्राय लोडिं जाबाय दा जोंहा एसे गायाव फैनानै जों अफिशियेल नोटिफिकेशन बे सिगांनिमोन आरो नाथाय भेकेन्सिया एसे बारायबाय नालाय मिथिखागौ अब्लाबो जों बेखौ नायगोन बेयाव माखासे क्राइटेरिया दं नालाय आं बेखौ नोंथांमोननो बेयाव दिन्थिग्रोगोन दा जोंहा मोननै बेवहाय अपसन दङ कैटेगरी 1 and 2 लोगोसे ड्राइभार पोस्ट दङ ड्राइभारखौ जों नेक्स्टआव सावरायगोन दा जोंहा कैटेगरी 1 आव बे जाबाय नोंथांमोननि डिग्री पास डिग्री पास लोगोसे नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट मिनिमाम 6 months दङब्ला बे पोस्टआव एलिजिबल जादोंमोन आरो पोस्टआ दङ 8,000 नि बारा बेवहाय मोननै अपसन दङ दे आन्दायनाङा मोनसेया जाबाय कम्पिउटार सार्टिफिकेट गोनां आरो मोनसेया जाबाय नैबे अनलि नोंथाङा डिग्री पास जेबो डिप्ल'मा गैया दा बेजों प्लास खालामनानै पोस्टआ 8,000 जादों एबा बारा जादों दा बेयाव सिलेक्शना बोरै जागोन दा मोनसे बाथ्रा गिबियावनो जोङो नैबे डिग्री पासखौ सावरायगोन बेनो जाबाय नोंथांमोना बेवहाय एग्जाम होदों नङा होमबा बे पोस्टआ नै एकाउन्टेन्ट दङ केशियार दङ जूनियर एसिस्टेंट दङ LDA दङ स्टेनोग्राफार दङ बेनिफ्राय माखासे बेवहाय कम्पिउटार सार्टिफिकेट नाङि दङ दा नैबे एकाउन्टेन्ट बेनिफ्राय केशियार बेखौथ' कमार्स लाइनासो हायो बेखौ मिथिखागौ आरो लोगोसे बेयाव नोंथांमोनखौहाय प्रेक्टिकल टेस्ट लानाय जागोन एकाउन्टेन्ट नोंथांमोना रोंगोन ना रोङा दा इम्पर्टेन्टआ जाबाय कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना होदों जेला स' नोंथांमोना कम्पिउटार रोंनाय जानांगोन एकाउन्टेन्ट हिसाबै बा केशियार हिसाबै बेनिफ्राय जूनियर एसिस्टेंट LDA बेनिफ्राय नोंथांमोना गुबुन गुबुन पोस्टआव जेराव कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ बेयाव नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लागोन कम्पिउटाराव प्रेक्टिकली टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन माखासे टाइमिं होनाय जागोन आरो बिनि गेजेराव माखासे फर्मेट एबा माखासे नोंथांमोनखौहाय खामानि मावहोगोन प्रेक्टिकली नोंथांमोनखौहाय नायगोन प्रेक्टिकली टेस्ट नायगोन देन बेनिफ्राय नैबे स्टेनोग्राफाराव नोंथांमोनखौहाय शर्ट हेन्ड टेस्ट लागोन जेराव नोंथांमोना मिथिखागौ 35 वर्ड्स पर मिनिट इंलिशाव लिरनो हागोन ना हाया बेफोरबादि सिस्टेमाव नैबे स्टेनोग्राफारावहाय नोंथांमोनखौहाय टेस्ट लानाय जायो शर्ट हेन्ड टेस्ट होनना बुंनाय जायो अके बेयाव जायफ्रानोखि एग्जाम होदों स' बेनिफ्राय काटअफआ बेयाव बारा गोजौ थाङा स्टेनोग्राफियाव एकाउन्टेन्टफोराव मानोना बे एसे गुबुन लाइन जाहैबाय बेयाव बयबो एलिजिबल जायाखै एबा जेनेरेला बेयाव एप्लाइ खालामनो हायाखै स' बेनिफ्राय नैबे जूनियर एसिस्टेन्टआवहाय बयबो एप्लाइ खालामनो हादों 6 months कम्पिउटार लानानै बेनिफ्राय LD आवबो बेयावबो कम्पिउटार सार्टिफिकेट नांदों अब्ला नोंथांमोनखौबो बेयाव स्किल टेस्ट लानाय जागोन बा नोंथांमोनखौहाय प्रेक्टिकली टेस्ट लानाय जागोन जूनियर एसिस्टेन्टआ जि कम्पिउटाराव खामानि मावो बेखौनो नोंथांमोनखौहाय जेरै एक्सेल शीट बानायनाय बायदिसिना हमना ला गोबां पावार पइन्ट खामानि मावहोनाय बेफोरखौ नोंथांमोनखौ टेस्ट लागोन बेखायनो स' नोंथांमोना प्रेक्टिस खालामखादो माखासे टाइमिंनि गेजेराव नोंथांमोना कमप्लिट खालामनांगोन आरो बेयाव नोंथांमोना नाम्बार होनाय जागोन दा बेनो जाबाय स्किल टेस्ट एबा नोंथांमोननि रोंगौथिखौ नोंथांमोना श' खालामनांगोन दिन्थिनांगोन जेब्ला लास्ट सिलेक्शन प्रसेसआव आरो बेयाव 1:2 ओंखायनो बेयाव बिराद गोसो होनांगोन सासे पोस्टआव सानै लिंहरगोन नालाय आरो बेयाव नोंनि आखायाव थाबाय सानैजों नोंथांमोना कम्पिटिशन जागोन आरो जायनो मोजां पारफरमेन्स नोंथांमोनखौहाय साख्रि होनाय जागोन बे अके जाखाबाय दा बेनिफ्राय मोनसे बाथ्रा कनफ्यूज जायो एग्जामाव हमना ला नोंथाङा 90 मोनदों बेनिफ्राय सासेया 95 मोनदों स' बेनिफ्राय स्किल टेस्टआव हमना ला सासेया 95 मोननाया 0.1 ल' मोनबाय स' बेनिफ्राय नैबे 90 मोननाया 10 मोनबाय अब्ला सोर थांगोन स' नोंथांमोना मिथिबाय जायनो बांसिन नाम्बार मोनदों बेनो थांगोन स' नोंथांमोना स्किल टेस्टआव गोसो होबानो जाबाय जायखिजाया स' नोंथांमोना 100आव थांबाय 96आ थालांबाय थ' बेनो आरो लोगोफोर बेखायनो एग्जामाव जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों स' नोंथांमोननि मार्क्सआ गोजौआव थांखायो देन बेनिफ्राय दानिया सिम्पल डिग्री पास नैबे अनलि डिग्री पास हमना ला नोंथाङा अनलि डिग्री पास
स' बेयाव नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लागोन ना लाया हमना ला नोंहा ओरैबायदि मोनसे मोजां गोसो होनानै खोनासं नोंथांमोना नोङो बेयाव अनलि डिग्री पास बा नोङो नैबे लाइन सेक्टरावहाय नोङो साख्रि मोनखाया मानोना बेयाव डिप्ल'मा नांगौ नालाय बेयाव नों गैखाला स' बिनिफ्राय नोंथांमोनखौ मा लागोन कम्पिउटार टेस्ट लाला बेयाव नोंखौहाय अरेल टेस्ट लानाय जासिगोन स' नोंथांमोनखौ कमन जिके अरेल टेस्ट लानाय जासिगोन नोंनि आउट नलेजखौ नायगोन जे नोंथाङा बे पस्टआव साख्रि मावनो हानायनि गुन दंना गैया बेखौ नायगोन आरो स' बेवहाय कम्पिउटार टेस्ट हाला मानोना नोंनावहाय जेबो डिप्ल'मा गैखाया नालाय नोङो बेलेग पस्टआव नोङो इलिजिबल जागोन नैबे बक्सनि गेजेरावनो केटेगरि 1आवनो गोबां डिग्री पासनि सिम्पल डिग्री पासनि पस्ट दङ बेयाव नोङो इलिजिबल जागोन स' बेखौ नायनोब्ला सेबायाव थांनानै नोंथांमोना भेकेन्सि डिटेल्स फैदोंमोन ना जेराव मा नांगौ मा नाङा बेखौ नायब्ला नोंथांमोना मिथिखागोन आरो बिनि सायाव आं नोंथांमोननो नेक्स्टआव आपडेटखौ लाबोगोन स' क्लियार जाबायना लोगोफोर बे जाबाय नोंथांमोना जेराव कम्पिउटार सार्टिफिकेट दङ हमना ला एकाउन्टेन्ट केशियार जुनियर एसिस्टेन्ट एलडिए स्टेनोग्राफार बेयाव नोंथांमोना डिप्ल'मा लाइनाव नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लागोन आरो बेनिफ्राय जेरावनोखि कम्पिउटार सार्टिफिकेट नाङा बेयाव नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय जाया बे अके जाबाय स' बेनिफ्राय दानिया जोंहा नैबे फैबाय एचएस पासनि पस्टआव बेयाव दङ हमना ला पस्टआ अलमस्ट 4000 को लाबाय बेनिफ्राय बेयाव केटेगरि 2 आव गोलैबाय बियो बेयाव नै फिल्ड एसिस्टेन्ट दङ बेनिफ्राय फिल्डमेन दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि सेक्सन एसिस्टेन्ट होननाया बे जाबाय स' नोंथांमोना सयल कनजारभेसनाव मोनगोन आरो बेनिफ्राय एग्रिकालचारावबो दङ एक्सटेनसन एग्रिकालचारेल नोंथांमोना मोनदोंमोन सिगां पस्टआव स' नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना जेबो स्किल टेस्ट थाया जास्ट अरेल टेस्ट लागोन नोंथांमोनखौहाय स' नोंथांमोना एचएस पासनिया बेयाव बिनाय गैखाया कम्पिउटार सार्टिफिकेट बेयाव नायोब्ला जाय बिदि गैया अब्ला नोंथांमोनखौ जास्ट अरेल टेस्ट एबा बाइबा भइस लानाय जागोन आरो बेयाव मोजां पारफरमेन्स होनांगोन नोंथांमोना अब्लानो नोंथांमोननि साख्रिया बेयाव जागोन मानोना बे जाबाय एचएस पास लेभेलनि अके एचएस पास लेभेलनि बेयाव जुदि कम्पिउटार सार्टिफिकेट बेयाव बिनाय गैयाब्ला स' बेवहाय नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लाया कम्पिउटाराव जास्ट नोंथांमोनखौ लागोन बेनो जाबाय माखासे पस्ट लायै पस्टआव स' नोंथांमोनखौहाय अरेल लानाय जागोन स' बे अरेलाव नोंथांमोना मोजां पारफरमेन्स होनांगोन बेखायनो स' नोंथांमोनाहाय मोजां पारफरमेन्स खालामबानो जाबाय दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामबानो जाबाय नोंथांमोना जेनेरेल नलेजआ थानांगोन लोगोसे नोंनि स्किल्सखौ नायगोन नोंनि रायलायनाय भइस बेनिफ्राय नोंनि माखासे बिहेभियार बा नोंनि माखासे एक्सप्रेसन बेखौ नायनाय जायो अरेल टेस्टआव स' बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजां दानिफ्रायनो फल' खालामो आरो आपकामिंआव स' नोंथांमोनखौबो 1:2 लांगोन नालाय बेयावबो नोंथांमोना कम्पिटिसन खालामनांगोन आरो जायनो मोजां पारफरमेन्स होयो नोंथांमोना साख्रि होनाय जागोन दा बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेटआ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ स' नोंथांमोना जायफ्रा अनलि डिग्री पास एचएस पास जेबो गिनांगौ गैया आरो जायफ्रा डिप्ल'मा दङ स' नोंथांमोननि काट अफआ आलदा थांगोन बेनिफ्राय जेनेरेला आलदा थांगोन बेनिफ्राय पस्ट चइसआव काट अफआ आलदा थांगोन दा बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव सावरायगोन नैबे ड्राइभार पस्टखौ दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै बुजिबाय जानांगौ दा जायफ्रा बुजिबाय कमेन्ट्स खालामदो लाइक कमेन्ट आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला चेनेलावबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थ' बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव